लामाया माबा शिलंफोरनि बायदि शिलं भुटाननि स्पटआ बरिया फैयोब्ला मा खालामनांगौ हाबनानै थादो बारलांबाय आरो हा औ नै बयखौबो बरायग्रोनाय थाग्रोबाय बहाय थांनो हादों होलायबाय जों नै बिराद बुरजा दं नायलांबाय आरो जोंजों लोगोसे थौफाबाय थादो अबाव थांगोन जोङो गारि गंनै ओंखारजेनबाय दा अबाव लोगो मोनलांबावो फाइभ जरायनानै नै बिथिंबो दङ मोनसे बिराद गाज्रि A few moments later बेंटल मोनबायलै बेंटल बाजारखौ नायनोबा बास स्टेन्ड नैबे बास स्टेन्ड एकदम दासिमबो साफा जाथाराखै बेंटल बाजारा सिङाव हाबबाथ' एसे दाबो बोरायथार ओमफ्राय दखानफ्रा आरो हाइ-फाइ आरो बेंटल बाजार बेजों ओरै निज्लागुरि थांजायो बेजों निज्लागुरि जोंना GPS बुक खालामहरनाया मोनबाय नैबेयाव दङ सासे वाइटिंआव GPS आ बेनो माथो आंलाय नुदोंमोन मेसिनारि लामा दिन्थिग्रा जायो ओमफ्राय गंसेबाव गारिया नैबे नै दिनैसो हाग्रानि नेरसोनखौ नुजेनदों आंबो दिनै मोनायाव सिमा नुदोंलै सिमाङा माबायदि जागोन मेन भुटान थांग्राया गोदो खेनसे थांनायखौल' गोसोआव दंलां मा अबेजों बारस'वामोनथाय बेनोमोन बे नङामोन ना भुटान गारि सालाजों थांबाय दा थिग जायाखै आङो माब्रै हाजोआ खाथिथारसै ओरै हाथायखौ बारनांजोबो नामालै भुटाननि दै नामा बे हाजो सेरावसो होनजायो भुटाननिफ्राय गबोनाय खुंग्रिंनो खुंग्रिं नैबेयाव सिरिसे दंबावो हानजासे मोननोसै हाजोखौसो मोनलायलायनोसै हनै हाजो सेरानो जाहैथारो भुटान हाजोआनो मोनजानोसै माइफ्रा मालाय बिराद होमबा जोङो जों लिरनाय बुस्थु माइफ्रा माइ जादों लामाया माबा शिलंफोरनि बायदि शिलं भुटाननि लामाया माथो शिलं बायदिसो जाबायलै भुटाननि हगारनांसिगौल' थांसै गोदो नै अबे जायगायाव दंफैयो फिन खेबसेबाव बरायग्रोनाय बावहरग्रोनाय थाग्रोबावबाय जों दा बिराद गोजानाव सफैबाय सानथिफुर बारबोबाय सानथिफुर बारबोबाय ओमफ्राय अबे जायगायाव थांगोन आं देखायलांबाय थानोसै दा जायगायाव सहैबासो आं मिथिनो आसोल जेनाखि जोंनि टारगेट जों मानि थाखाय फैदों बेखौ खोन्थानोसै स' नायलांबाय थादोल' दैफ्रा नुवाखै माबायदि जादों नै दैफ्रा भुटान सफैनोसै भुटान मोनसेयानो भुटान मोनहां बर्डार एकदम बर्डार जाहैनो बे जायगाया मा होनो माबा गोबोरखिबारि ना मा होनखो बे जायगायावसो थांगोन ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों बेनि प्लेनिंखौ बेनि जेनाखि टारगेट बेखौ दाहाय खोन्थानोसै नायलांबाय थादोल' नै दैया जि आवाज जायो बबेजों थांगोन ना बेथ' आनागुना थागुना जाथारबायलै 12-13 किल'मिटारसो दंबावो आयौ बांसिनसो जाबावगोन ना बेबायदिनो गैया ओरै माबानिफ्राय थुंग्रिनिफ्राय डाइरेक्ट सल' जायो आसोल स्पटआलाय जायगाथारा मामोनलाय जायगाथारा जोङो थांगोन दा गोबोरखि दखान हाब खोनाफेराखैलै दाउजेन गन्थं हाग्रा एरिया बेवहाय बिराद मोजां मोनसे जायगा माने दैलाम जायगामोन आरो गोदो फैलाजोबथारो ओरैजाय हाग्रा खाथिथार नामा हाग्रा खाथि जायो ओरै हाजो सेरानो जाहैबाय होनजायो हाजो सेर माने 6 किल'मिटारसो थांनानै हाजोखौ मोनहैगोन बेबायदि एरिया जाहैबाय होनबा GPS जागासिनो ओरैहाय नायलांबाय सारनिया
नै इउटुबारा दैयाव सासे दङ नै इउटुबार मोख्रा खेबस्लाबनो हायाखिसै मोनजोब्बाय खंब्रै जमा नै जोंना जिपिएसआ नैबेखौसो थांबाय जिपिएसखौ जों सिगाङाव माबाग्रोबाय लामा दिन्थिग्रायानो मोनसे मोनबाय माब्रै ओंखारनांसिगौ माथो हाजो हाख'नाय माथो दालाङा खुनुरुखुमसो ग्रोब ग्राब दस्रा थांफ्लांबा नामा नै दैफ्रा बरियालै जोंना प्रेक्टिस खालायथि जादों दैया बरिया जागोन दहायाव One hour later. आसोल फरेस्ट होनबा जायगाफ्रा लामाफ्रा ओमफ्राय नोङो अफिस दङ पार्टि अफिस हान्थिनांगौ मालाय ओरैनो बेखारावसो गारलाबायो जोंहा आरो खनसायबाबो मोना हान्थिनाया सानजारां एकाडेमि बारा गोजान गैला माथो हाजो मोननोलाय खाथियानोसै अन्थाइनि गुफुर गुफुरखौ नुजोबथारबायना ओइलाय हाजो गावख्लाबलाबायो बिसोरबो जाबा बावसारनासै नुबाय बिफाङा वाव मा मडेल बेलाय टावार बिसिना टावारा गोगोम जा साइस नुयोलै बे दंफां माबानायखौ सावखैसोना बिसोर डाइरेक्ट सरलपारानोथ' बिदिजोब सावखैजोबनायसो लेटबारि टालेट हा सिगै जादों खिनाबो औब्रा अभार खालामनाया सरलपाराना ओंखारलाय जायगाया देन्जारलाय जा साइस नुयो नैखौ बिराद साइस नुखायो नालाय चाइनिसफोरनि माबा फिल्म गानो मोजां जागोन ओरै बारनो औब्रा एलाय सावख'जोबनाय नायलाय वाव देन्जार नुयोथ' हालराया हासिगोनदां बेयाव माबा मोनसे खालामसिगोन बिसोरो सोमलै गोर गिदिरलै बर'फोर जेरावबो इन्दि बिफाङा ग्लोब ग्लोबथार एम्फौ लाग्रा लासोखायोमोनदां सिफायगासिनो नै सिफायजोब्बाय बेसर नांगौ गायखो जा साइस नुयोलै बिदियाव फट' लानो मोजां जाथारमोन थार पार्टि दंबावोसै खासिबारिसो जारला हनै भुटान हाजोआ बेजोंबो एरखेबा बेजोंबो एरखेनांगौ गैला सफैबाय स्पटआव मा जायगाथाय मिथिला गोबोरखिबारि बरिया जायगाया फैयोब्ला मा खालामनांगौ हाबनानै थादो बारलांबाय आरो हा औ बेखौ नायनाय नङा नालाय बिदैबो दं खिन्थु नै बाहाय गब्लं दङ बेखौ गिनांगौलाय मोफौ दंदां मोफौ
मुफुग दंखोमा सट गोबोरखिबा बारि जाहैदों मा होनो अर्गानिक होनदों नामा नों दहाय अर्गानिक भिलेज खावदां हाथाय खावदां जोंनि खायसे नुहुरो अन्थाइ गुफुर एखे दाना बै सिनोना आच्छा बै जाग्रा लामा जाखोना माखो दङलै गाखो जाग्राबो दं गानाय अन्थाइ जा गिदिर बाबे बिराद गिदिर बैनिफ्रायनोथ' हाग्रा जाजोब्बायना सोर फैदोंमोन बिसोरथ' मिथिला नोंसोर मिथिगौ 10-12 बोसोरनि उनाव बे उमुगाव ओरैबायदि फैनायानो मोनलै बे आं बे साब्रै गथ'खौ होनबोखाबाय मा दाउ मोनो जेबो गासिबो दाउ मोनो सेन्टेड दंना गैया मोनथियालै जाबाय नोङो A few moments later. जेंदै मोनलोंसैलाय जेंदै लोंगासिनो